বহি আছে পুরা জঙ্গল খাটি আছে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आङो माखासे भिडिअसखौ लानानै फैबावबाय। जों बयबो मिथिगौ चिराङाव दावराव दावसिया जागासिनो दङ। दा बिनि सायावनो जोङो सावरायगोन। गिबिसिनथारावहाय नोंथांमोना बिपिएफनि सीएमनि भिडिअखौ ससे खोनासंनानै लाग्रोब्लानो जाबाय। नैथियावहाय आरोबाव एमपि रोनगोरा नार्जारी सारनि भिडिअखौ ससे खोनासंनानै ला। थामथियावहाय आरोबाव नैबे दिपेन बर' सारा मा बुंदों बिनि सायावबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। बे समाव नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। बिपिएफनि सीएमआ गिबियावनो रानिखाथायाव जानाय जाथायनि सायाव खुगा बेखेवदों। मा बुंदों खोनासं। যোৱাকালি रुनिकाटार जितु इन्सिडेन्ट ইয়াৰ আমাৰ বিটিসি হিচাপে আমি ডিপাৰ্টমেণ্টেলি আমি ৰিপৰ্ট বিচাৰিম। প্ৰথম কথা এই ৰিপৰ্টটো বেছ কৰি পেলাই আমি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক জমা দিম। ইয়াৰ ওপৰত ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে কি আইনী ব্যৱস্থা লয় ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব। যিহেতু আইন আমাৰ হাতত নাই। ঘটনাটো হৈছে আমিও শুনি পাইছোঁ। এতিয়া আমাৰ দায়িত্ব হ'ল বিটিসি হিচাপে যেহেতু ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ ট্ৰেন্সফাৰ ডিপাৰ্টমেণ্ট এই হিচাপত ইয়াৰ ওপৰত কিন্তু কি ব্যৱস্থা ল'ব লাগে নালাগে সেইটো আমাৰ হাতত নাই। সেইকাৰণে আমি বিটিসি গভৰ্ণমেণ্ট হিচাপে এতিয়া আমি ডিপাৰ্টমেণ্টেলি আমি ৰিপৰ্টটো ল'ম। অতি সোনকালে মই সোমবাৰত অৰ্ডাৰটো ওলাই দিম যে ডিপাৰ্টমেণ্ট ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে আমাক ৰিপৰ্ট দাখিল কৰিব লাগে বিটিসিত। এই হিচাপত এই ৰিপৰ্ট অনুযায়ী আমি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈকে আমি ফৰৱাৰ্ড কৰিম আৰু ইয়াৰ ওপৰত ভাল এটা নিশ্চয় আইনগতভাৱে বিচাৰ হ'ব বুলি মই কামনা কৰিছোঁ। নাই এইটোতো থাকে এইটো আজিৰ দিনত নতুন কথা নহয়। এইটো থাকে, ৰাজনীতি ষড়যন্ত্ৰটো থাকিবই। আৰু কোনোবা এজন দুজনে ভুল কৰিছে বুলি গোটেই সমাজক মই বদনাম দিব বিচৰা নাই। মই দোষ দিয়াটো আমাৰ দায়িত্ব নহয়। মুঠতে যোনে দোষী কৰিছে ইয়াৰ ওপৰত আইনে ব্যৱস্থা ল'ব। কোনোবা এজন দুইজন মানুহে ভুল কাম কৰিব পাৰে। ইয়াৰ কাৰণে মই গোটেই সমাজটো মই বদনাম দিব নোৱাৰে। जोबोद लाजिथावना बाथ्रा, ओरैबायदि लाजिसिं सिं बाथ्रा होननानै जोङो बुंनांसिगोन। रायजोफोर रायजो राजाफ्रा मानो भट होनाय? रायजोफोर बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिखौहाय सियाराव फज'नानैहाय रायजो राजाफोरखौहाय दायित्व लानो थाखायसो बिथांखौहाय मेन्डेट होदोंमोनना होआखैमोन? रायजोफोर बे समाव बिपिएफनि सापर्टार्स नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोना आंखौ बुंगोन मोनफ्रोमावबो पलिटिक्सखौ लाबोयो होननानैहाय। दिनै जों मा खोनाखो बिपिएफनि सीएमनिफ्राय? मालसिं रडआव जानाय जाथायनि उनावबो बिथाङा बुंदोंमोन आंनाव ल' एन्ड अर्डार गैया। दिनैबो बुंबाय बिथाङा आंनि दायित्व नङा। अब्ला बिपिएफ पार्टिनि सीएम यानिकि बर' जातिनि लिडारा सोर? रायजोफोर नोंथांमोना फिननाय होनो हागोन ना? बर' जातिनि लिडारा सोर? बिपिएफनि सीएम नङाब्ला सोर आरोबाव दंबावो बर' जातिनि लिडारा? आरे बाबा नोंनि आखायावहाय ल' एन्ड अर्डार गैया, लेकिन मा होननानै बुङो नोङो स्टेट गभर्नमेन्टखौहाय नोङो जगाजग लानानै सुरक्षा वालों को बुला सकता है। माबा मोनसे जाथाय जायोब्ला जाखांनायनि उनावहाय खावब्ला नुजाहैनानै आंनाव ल' एन्ड अर्डार गैया, बेयो आंनि दायित्व नङा, बे माबा मोनसे गनायजाथाव बाथ्रा नामा? रायजोफोर अगर आपके पास ल' एन्ड अर्डर नहीं है तो आप स्टेट वालों को आसाम का चीफ मिनिस्टर डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा के जरिए आपको खुश करना तो जरूरी होता है। आप सुरक्षा वालों को बुला सकता है। इस घटनाओं को जहां पे हमला हुआ है उसको अच्छी तरह से देखभाल करने के लिए, समझाने के लिए आप सुरक्षा वालों को बुला सकता है।
लेकिन मेरे पास लॉ एंड ऑर्डर नहीं है, ये मेरा जमींदारी नहीं है, ऐसा बोलने से नहीं चलेगा। जनता आपको लीडर बनाया है, आपको नेता बनाया है जातियों को सुरक्षा करने के लिए, लेकिन हर टाइम आप कह रहा है कि ये मेरा जमींदारी नहीं है। कैसे चलेगा? रायजोफोर माबोरै सोलिगोन बिदिब्ला? बीपीएफ सरकार दानायनिफ्रायनो मोनसेनि उनाव मोनसे जाथाया जाबोगासिनो दङ आरो जालांबायबो थागोन। जाथाय खालामग्राफ्रा बेखौनो खाबु लाखादोंखा, मिथिबायना रायजोफोर? दा बेसेबां दुखुनांथाव। जाथावनायानो नङामोन बे जाथाया। नोंसोरो नैबेखौ नाय, बेयो जाहैबाय 16 तारिखआवहाय इलिगेलि मानो दखल खालामनानै थानाय सावथालफोरखौ होखारहैनायनि भिडिअ बियो। जाथाया 16 तारिखआव जादों, नाथाय बुख्रुब फैदों 17 तारिख फुङावहाय। सोर अधिकार होखो? मानो हाबनो खाबु होखो फरेस्ट बिफाननि मानसिफ्राबालाय? बेखौहाय बेंनो थाखाय पुलिस गैयामोन नामा? रायजोफोर, जोंनि बर'नि सायावहाय आसाम सरकारनि नोजोरा एसे मा होनना बुङो खम। दा बे एसे खमनि थाखायनो रानिखाथा बायदि फरेस्ट रेन्जआवहाय अफिस बुख्रुबनाया जादों, मिथिबाय दा? आरो बे आखायाव जे अस्त्र लानानै थांदों बिसोरो मानसि मोजां नङा। बिसोरो हास्थायखादों कि बर' जातिखौ नासयनो। अब्ला जोंनि बर' हारिया माबोरै डेभेलपमेन्ट जालायखो? लामा सामा बानायनांगौआव माबोरै बानायनो हालायखो? बेखौ सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन। दानिया खोनासंदो रोंगोरा नार्जारी सारा मा बुंदों। रनिकाटा जितु डिविजन আছে फरेस्टर, তাতে जितु घटना घटिले সেইটো আমাৰ কাৰণে খুব আনফৰ্চুনেট আৰু খুব দুখদায়ক হয় আৰু তেনেকৈ ঘটনা হ'ব নালাগিছিলে। কিন্তু দেখা গ'ল যে BTC যেতিয়াৰ পৰা হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া শাসনত আহিলে তেতিয়াৰ পৰা তেওঁলোকে কৰবা নাই কৰবা এই সমস্যাবিলাক সমাধানৰ ক্ষেত্ৰত আৰু মানুহৰ মাজত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যিটো সমন্বয় আৰু সংহতি ৰাখি পেলাই কামটো কৰিব লাগিব, এইটো কৰবা নাই কৰবা গেপ পোৱা যেন অনুভৱ হয়। আৰু এইবিলাক ইমান ডাঙৰ ঘটনাও নাছিলে, লগে লগে এইটো টেকেল কৰিব পৰা এটা পৰিৱেশো আছিলে, সেইটো নোৱাৰিলে। তো আজিলৈকে মই দেখা নাই যে BTC পৰা ভাল এটা ইয়াত মানে টেকেল কৰিবৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা লোৱা। এইটো মানে খুব দুখদায়ক হ'ল আৰু দুৰ্ভাগ্যজনক হ'ল। গতিকে যেহেতু অসম চৰকাৰ আছে, BTC চৰকাৰ একেলগে চলাই আছে, ইমিডিয়েটলি এই চিটুৱেশ্যনবিলাক কণ্ট্ৰল কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থাটো ল'ব লাগে। আমাৰ তৰফৰ পৰা আমি সুকীয়াকৈ আমাৰ দলৰ তৰফৰ পৰা আৰু আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলে তাত গৈ পেলাই চিটুৱেশ্যনটো আমি বুজিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ। কিন্তু সৰু এটা ঘটনা আছিল, সেইটো টেকেল কৰিব পৰা নাই। ঘটনা সেইটোৱে। তো আজিৰ তাৰিখৰ মই সকলো পক্ষকে মই অনুৰোধ কৰিম যে সংযমত থাকক। সামাজিকভাৱে আমাৰ যিটো বন্ধন সেইটো আমি ভাঙি দিব নালাগে, সকলোৱে মিলি কৰি আমি থাকিব লাগিব। ক'ৰবা নহয় ক'ৰবা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত দুৰ্বৃত্ত থাকে, বেলেগ বেলেগ চিন্তাধাৰাৰ ব্যক্তি থাকে, তেওঁলোকে যাতে উচতনিমূলক তেনেকৈ এটা পৰিৱেশ যাতে সৃষ্টি নকৰে, সেইটো আমি সকলো পক্ষৰ পৰা আমি অলপ দৃষ্টি ৰাখিব লাগিব। আৰু সকলোৱে মিলিজুলি যিটো চিটুৱেশ্যন হ'ল সেইটো আমি টেকেল কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়ি আহিব লাগিব। অঞ্চলৰ সেই পৰিৱেশটো নতুন নহয়। আদিবাসী, বড়ো, আদিবাসী, মুছলিম নতুন নহয়, সেইটো সকলোৱে গম পায়। কিন্তু আমাৰ যোৱা 5টা বছৰৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত একৰ্ড হোৱাৰ পিছত 2020ৰ একৰ্ড হোৱাৰ পিছত যিটো পৰিৱেশ সৃষ্টি কৰিলে, ধুনীয়াকৈ এটা শান্তি পৰিৱেশ স্থাপন হৈ গ'ল, ক'তোতো অসুবিধা নাছিলে, নহয় জানো? তো এই 5টা বছৰৰ পিছত হাগ্ৰামা মহিলাৰ তেখেতে অহাৰ পিছত এই ঘটনাটো কিয় ঘটিলে? তাৰমানে ইয়াৰ অৰ্থটো কি আছে? তেওঁলোকৰ যিটো মনোভাৱ যে সমাজক লৈ পেলাই যে আগুৱাই লৈ যাব লাগিব, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী একেলগে লৈ যাব লাগিব, এই পদক্ষেপটো হোৱা নাই। ক'ৰবা নাই ক'ৰবা তেওঁলোকৰ অবিশ্বাস বা বিশ্বাসো ল'ব পৰা নাই, সেইটোৱে দেখা দিছে। এতিয়া চাওক, এটা ফৰেষ্ট এৰিয়া দখল বেদখল লৈ পেলাই এইটো ঘটনাটো ঘটি গ'ল। এই তেনেকুৱা পৰিৱেশটো আগতেও আছিলে, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দিনতো আছিলে। কিন্তু দেন এণ্ড দেন তেখেতে ভালকৈ অলপ ব্যৱস্থাৰ মাজেদি সমস্যাবিলাক সমাধান কৰি লোৱা হৈছিলে। কিন্তু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া এই পৰিৱেশৰ লগত তেখেতে ডিল কৰিবৰ কাৰণে পৰা নাই। नंगौ, मोनसेनि उनाव मोनसे जाथाया जागासिनो दङ। इन्टारनेट सिन्थायनो बन्द खालामनानै होलायनांगौ जानानै फैगासिनो दङ। नाथाय बेनि सायाव आरोबाव आङो बिनि जिम्मेदार नङा, आङो बिनि दायित्व नङा, आंहा बेयाव जेबो आखाइ गैया बेबायदि बुंबाय थानाय CM बियो। अब्ला सोर दायित्व लागोन दे बुंलाय रायजोफोर?
आरो बे हाग्रा बिफाननि मन्त्रि फानिराम ब्रह्मआ बेखौहाय मा बुजायनो हायाखिसै नामा? सावथालफोरनि सायावहाय थांनानै सावथालफोरखौहाय बुजायहैनो हायाखिसै नामा? जेराव हाग्रा बिफाननि सासे मावथि जायखौ जों DFO होननानै बुङो, बे DFOआनो क्लियारलि खोथाखौ बुंबाय, जेरावबो हस्पिटालाव लांलायनाय जायाखै, बिसोरखौ हमनानैनो लाबोआखै, बिसोरखौ गासैखौबो मा होनो स्टेटमेन्ट लाखांनायनि उनाव गाव गावबागाव थिनहरदों। अब्ला माब्रै बिसोरो मानो रानिखाता अफिसाव फैनानै आरोबाव बुफाय बुसि खालामफैनो हाखो? कौन है पीछे? इन सावताल लोग के पीछे कौन है? कहां से आकर के इतना शक्ति मिला है कि उन लोग को रानीकाता फॉरेस्ट रेंज में बोडो बच्चों के बीच में हमला करने के लिए, वो भी दिन में? इन लोग कौन है? मेरे हिसाब से इन लोग के बीच में चेकिंग होना चाहिए, कहां से आया है और हमारा BTC में रहने वाला लोग है या नहीं है, उसको जरूर चेकिंग करना चाहिए, जांच करना चाहिए, नहीं तो बहुत बर्बाद हो जाएगा हमारा बोरो जाति। डॉक्यूमेंट जांच होना चाहिए, इन लोग कहां से आया है, क्योंकि BTC एकॉर्ड होने से पहले जिन लोग ने वहां है उन लोग को रहने का अधिकार है। अगर BTC एकॉर्ड होने के बाद में 2003 के बाद में अगर किसी ने आकर के वहां हमला कर रहा है, उन लोग को भगाने का जरूरी है। ये BTC एकॉर्ड का राइट है। नंगौना नङा रायजोफोर? BTC एकॉर्ड जानायनि 2003 नि सिगां जुदि बेयाव दङब्ला बिसोरो थानो मोननायनि मोन्थाय दङ, आरो जुदि बिनि उनावसो फैदोंब्ला बिसोरो बेयाव जायगा गैया। बेखायनो बिसोरनि डकुमेन्ट्सखौ चेक खालामजोबनांगौ। बेयो आंनि साननाय। जोंनि बर'नि लिडारफ्रा बेखौ मावनो हागोन ना रायजोफोर? फरेस्ट बिफाननि मानसिफ्राथ', फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्राथ' नंगौ खामानिखौनो मावदोंना, बिसोरथ' गावसिनि दायथ' मथे गावसिनि खामानिखौ मावदों। बेयावहाय BPFनि CMआ मानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायावहाय गाज्रि नोजोर होदों रायजोफोर? फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बासायनो नागारै फरेस्ट डिपार्टमेन्टखौसो आसि थुनानै सोंखारिनाय माबायदि CM जाथावना बेलाय? नोंथांमोनाबो सानदो रायजोफोर। आरो बे सावथालफोरखौ जे दावराव खालामनोहाय खाबु होदों, बेयावहाय सोरबा नङा सोरबा झारखन्डनिफ्राय नङाब्ला UPनिफ्राय नङाब्ला बिहारनिफ्राय बे जायगायावहाय दङ। बेनि थाखायनो बे दावरावआ जादों रायजोफोर, मिथिबायना? बे समाव खोनासं दिपेन बर' सारा मा बुंदों। गोदानै हाबनाय मानसिफोरखौ बुजायनानै बहाबा रिसेटल खालामनो हायो नामा, रिलकेट खालामनो हायो नामा, बिनि मेकानिजम दिहुननांगौ। दा बेखायनो सिरियास सरकार सालायनायखौ जों नुवाखै, आरो सिरियास सरकार सालायैनि थाखायनो दिनै बेबायदि घटनाया रिपिटेड इन्सिडेन्टआ जादों, आरो बेखौसो जोङो नुदों। निश्चय फेलें जादों। BPF सरकारा फेलें जादों, सरकार सालायनायाव फेलें जादों। फेलें जानायनि थाखायनो बिथांमोना मोनसेनि उनाव मोनसे दावराव खालामजाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। बेबायदिजों बर'आ डेभेलप जाया, आरो बेबायदिजों बर'नि गेजेरावहाय शान्तिबो फैया। मानोना सरकारखौ सायख'नानै बिसोरो दावराव खालामनो नागिरदों। बेनिखायनो दिनै मोनसेनि उनाव मोनसे दावराव जाबाय थानाय जोङो नुनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, आसाम पुलिसआ जोंनि बर'नि गेजेरावहाय नोजोर होआ नामा? मानो घटना जाखांनायनि उनाव आरोबाव अखानायैसो फैनानै बुख्रुबलायफैनाय जाखो बेलाय? बेखौथ' एकदमबारे हमथानो हाथारखायोमोन, हायैनि मानियानो गैयामोन। नाथाय दुर्बल सरकारनि थाखाय, दिनैनि समाव पावारलेस सरकारनि थाखाय बे जाथाया जानो मोनबाय, आरोबाव जालांबावगोन। नेनानै थाबावदो। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।